বড়োসকলক কেনেকৈ ঠগি আছে কেন্দ্ৰীয় চৰকাৰ আৰু ৰাজ্য চৰকাৰে কেনেকৈ বড়োসকলক ঠগি আছে আজি ৰাজ্যপালৰ ভাষণটো আপোনালোকে পঢ়িলে এই কথা জানিবলৈ পাব। গতিকে বিজিআৰ চুক্তি সম্পূৰ্ণৰূপে কাৰ্যকৰী কৰিব লাগে, এইটো হ'ল আমাৰ দাবী। আলোচনা হৈছে, চুক্তি হৈ গ'ল, কিছুমানক জেলৰ পৰা মুক্তি দিলে, কিছুমানক দিয়া নাই। সকলো NDFB কেডাৰক জেলৰ পৰা মুক্তি দিব লাগে। গতিকে কাৰ্বি আংলং অট'নমাছ কাউন্সিল, ডিমা হাছাও অট'নমাছ কাউন্সিল আৰু BTR অট'নমাছ কাউন্সিলৰ কাৰণে পইচা পোনে পোনে চেণ্ট্ৰেলৰ পৰা ইয়ালৈ অহাৰ ব্যৱস্থা কৰিব লাগে। এই যিবিলাক টেক্স উঠে সেই টেক্সবিলাক যেনেকৈ ট্ৰেন্সপৰ্ট টেক্স, যেনেকৈ ফৰেষ্ট টেক্স, এই ৰেভিনিউবিলাকৰ পইচাটো এই অট'নমাছ কাউন্সিলবিলাকক নিদিয়ে। इन्ट्र' भिडिअ'आव जायखौ होदों बेखौ लानानै सावरायनांगौ जोंहा गोबां दं। लोगोसे UPPL निफ्राय MLA सोर सोरखौ एक्सपेल खालामनो गोनां जादों बा एक्सपेल खालामनांगौ, एसेम्ब्लियाव मा जादों, मानि थाखाय दिनैनि भिडिअ'जों नोंथांमोना बिथं भाबै मिथिनो मोनदों। So hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। So खोथाया जाहैबाय, जाय खोथाफोरखौ जोंनि बर'नि दैदेनगिरि बा सरखार सालायनाय MLA फोरा बुंनांगौमोन, बे खोथाखौ उकिल गवै बिथां सारा बुंबाय, रबिराम नार्जारी सारा बुंबाय। माखासे खोथाखौ, जायफोर खोथाखौ दाबि खालामगासिनो दं बे थिगैनो दं। रबिराम नार्जारी सार बुंनाया बेथ' एसेम्ब्लिखौनो सोगोमबाय, बुंबायबो। दा नाथाय जोङो UPPL नि बर्थमानाव सरखार सालायनाय दोलोनिफ्राय थांनाय MLA फोरखौ बेबादि दर'नि दाबि खालामनायखौ जों नुवाखै। उकिल गवै बिथाङा सोर? बै गोजाननि MLA। अब्लाबो बिथाङा सेन्टिमेन्ट दं हिसाबै बा राजखान्थियारि माखासे बिरोधी दल हिसाबै BJP नि सरखार सालायनाय, बिस्रा कंग्रेस नालाय बिथाङा दाबि खालामदों। बे जेखि दोलोआव थाया दाबि खालामनायाथ' नंगौ, जाहाथ' बे बुंनाय बादि जायोबा बेनिफिट दं। नाथाय आसरित खोथाया बेसो, बिथां बुंनाय बादि जोंनि UPPL दोलोनि बर'निफ्राय थांनाय माखासे MLA फ्रा बे खोथाखौ एसेम्ब्लियाव बुङाखै। बुंनांगौमोन, बुंनो हायाखै, खार'ना मा? नाथाय रबिराम नार्जारी सारा होख्लायबाय। NDP नि इसु, BTR 100% आव 100% जाफुंनाय, रन्जन दैमारि सारखौ लानानै माखासे इसु, बेफोर इसुखौ उकिल गवै सारा बुंदों मिडियानि गेजेरजों, एसेम्ब्लियाव बुंदों। दिनै बे खोथाखौ एक्जिस्टिं सरखार BTR नि माखासे MLA फ्रा खोथाखौ बुंनांगौमोन। मित्रतानि ओंथिया मा? NDL एलायन्सनि खोथाया मा? रन्जन दैमारि सारखौ गनांगौ होनबा माबा मोनसे BJP आ लस जागोन नामा? हेमन्त बिश्व शर्मानि माबा मोनसे लस जागोन नामा? दिलीप सैखियानि माबा मोनसे थांगोन नामा? 100% आव 100% जाफुंबा बिसोरनि लस जागोन नामा? मित्रता एलायन्सनि खोथाया जाहैबाय माखासे अपरचुनिटिफोरखौ लानो रोंनांगौसो। सब साब बेबादि जाथिनि थाखाय फैखानाय इसु जोंनि जायगायावनो जों बुंनानै लायाबा। दा बेनिखायनो जायफोर MLA फ्रा UPPL निफ्राय बा BTR गभर्नमेन्टनिफ्राय MLA फोर दं, बिथांमोन MLA फोरखौ PPF निफ्राय दाबि दैखांदों, रायजोफोरनि सिगाङाव बुंना होदों बिथांमोनखौ एक्सपेल खालामनांगौ इमिडियेटलि होननानै। खारन जेबोखौनो बुंनो हायाबा बर'नि इसुनि सोमोन्दै, NDP बिथांमोन जोहोलाव नांबोनाय, सुप्रिम सेक्रिफाइस खालामनाय रन्जन दैमारि सारमोननि थाखाय जेबोआनो बुंनो हायाबा, बेनि थाखायसो एक्सपेल खालामनांगौ होननानै बुंदों। आरो बे खोथाखौ सोर BPF नि दैदेनगिरिया बुंदों आरो मा खेथ्रआव, मा बेसिसआव, बेखौ नोंथांमोना फारि फारि नायलांनानै लास्टआव कमेन्टआव जनाय दियक हरबानो जाबाय। नायलांदों। रायजो राजा बिथांमोना बुंदों थांनाय बाराव प्रमद बर'आ परिबर्तननि नामाव खालि बर्तनसो होबाय, जेबो जायासै होननानै। भेन्सार स्कुला सरकारि जायासै, कन्ट्रेक्टरफोरा खामानि मोनासै, ओनसोलाव जेबो जौगासारनाय जायासै होननानै रायजो राजा बिथांमोना बुंदों। आरो ओंखायनो जोंनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंबाय थादों जोङो हारसिङैनो इलेक्सन गेलेगोन होननानै। दिनै प्रमद बर'आ 5 बोसोराव जेबो खामानि मावैयाव रायजो राजाफ्रा गोबाङानो बिथांमोनखौ रागा जोंदों। भारत सरकार आरो आसाम सरकारा जि थाखा फैसा हरदोंमोन, मा होनो लामा बानायनाय, स्कुल बानायनाय,
कलेज बानायनाय ओनसोलखौ जौगाहोनायाव नाथाय बैफोर फैसाखौ बिथांमोनहा खामानि मावामालासिनो खेला आरो मेला खुंनानै बिथांमोनहा जाजोब्बाय आरो दिनै अपोजिशननि लिडारफोरखौसो बिथांमोनहा बायनो नागिरो दाखालि एमपि इलेक्शननि सिगां नुबाय गोबां जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ फैसाजोंसो बायनो नागिरदों भारत सरकार आसाम सरकारा जौगासारनायनि नामाव खामानि डेभेलपमेन्टनि नामाव फैसा हरनायखौ बिथांमोनहा जाजोबनानै दङ ओंखायनो जों रायजो राजाखौ रिक्वेस्ट खालामनो लुबैदों मेलेमजिबि बिथांमोनखौ साननो खावलायदों जे बेबादि जुदि जौगासारनायनि खामानिनि फैसाफोरखौ मावामालासिनो अपोजिशन लिडारफोरखौसो बायोब्ला बे ओनसोला बोरै जौगानाय नांगौ ओंखायनो जों बेखौ खावलायदों दा ओंखायनो रायजो राजा बिथांमोना बुंदों जोंनो सान्थि नांगौ आरो जौगानाय नांगौ ओंखायनो हाग्रामा महिलारि सारखौ सिबजाफिनगोन नांगौ होननानै रायजो राजाया दिनै खावलायदों दिनै प्रमद बर'आ गिदों बिपिएफखौ थोर गिनानै हारसिङै इलेक्सन गेलेनो साहसआनो जाया जुदि प्रमद बर'आ गावखौनो जुदि हेभि लिडार सानोब्ला बिथाङा हारसिङैनो इलेक्सन जुजिलाय दिनै बिथांमोना हारसिङै इलेक्सन जुजिनो रावहाबो साहस गैया मानगोनां हाग्रामा महिलारिखौ गियो बिपिएफनि लिडारफोरखौ गियो ओंखायनो दिनै सासेबो इउपिपिएलनि लिडारनि खुगायाव जों बिटिसिआव हारसिं इलेक्सन गेलेगोन होननानै बिथांमोनहा बुंनोनो साहसआनो गैया नाथाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंगासिनो दङ बिपिएफआ जों हारसिङैनो इलेक्सन गेलेगोन मानोना जों रायजो राजा दङ जों सैथो लामाजों जों जुजिदों आरो जों रायजो राजा थानायखाय जों गियाखै ओंखायनो बिथांमोनहा गिदों जों जुजिनो हानाय गोहोआ इउपिपिएलनाव गैया मानोना बिथांमोनहा डेभेलपमेन्टनि नामाव जेबो डेभेलपमेन्ट मावाखै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बे 15 बोसोराव 10टा बडलेण्ड गेस्ट हाउस लुदों बडलेण्डआव गंनै गुवाहाटीआव गंनै वेस्ट बेंगलाव गंनै दिल्लीआव गंनै आरो बेंगलर आरो चेन्नाइआव 10टा बडलेण्ड गेस्ट हाउस लुदों आसामनि फार्स्ट टाइमनि थाखाय 6 सिडुल ओनसोलाव आसामनि एसेम्ब्लिया जोंनि बिटिसिआव फैदों बे बिटिसिनि सेक्रेटारियेटखौबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार लुनाय दिनै बाख्नायनो नांगोन दिनै एसां मोजां मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा लुनायखाय आसामनि बाजेट एसेम्ब्लि सेसना दिनै जोंनि क'क्राझाराव फैनो हादों दिनै क'क्राझार ओनसोलाव बेसेबांबो जौगासारनाय सान आरो अखाफोर आरो हाथरखिखौ बाद होनानै बिटिसिनि बेसेबांबो डेभेलपमेन्ट दङ सब मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार लुजोबनाय लासिंसिं बाथ्रा बियो इउपिपिएलनि 7 8 MLA दङ बिथांमोना बे बाथ्राखौ जेबो बुङाखै बे बिथांमोना लासिंसिं बाथ्रा सासे गोबां गुबुन जायगानिफ्राय फैनानै बिथांमोननि इस्युखौ बे बुंनो गोनां जादों ओंखायनो आं सानो बे 7 MLA रिजेन होनो नांगौ लासिंसिं बाथ्रा गावनि इस्युखौ गाव बुङामालासे मालायासो बुंनांगौब्ला दा ओंखायनो आं बरायो जोंनि आसामनि एसेम्ब्लिया जोंनि क'क्राझार सोहोराव जाफैदों गोबां गेदेमा बिथांमोना जोंनि क'क्राझार नोगोराव नायफैदों बेरायफैदों जों बिथांमोनखौ बरायो वेलकाम खालामो आरो बेखौ जों गोसोखांनो नांगोन बे सेक्रेटारियेटखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार लुनायसो आरो दिनै बिथांनि लुनायाव दिनै आसामनि एसेम्ब्लिया जाफैदों जों बेखौ बरायो नुनो मोनबाय भिडिअखौबो एसेखिनियाव दोनथ'बाय आरो कमेन्टखौ आसा खालामबाय थेंक इउ फर वाचिं लाभ